गासै बर'फोरनि आगुनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मावथि गासैखौबो हांख्रायहरदों ज' जिरायलायनो थाखाय ज' लोगो मोनलायलायनो थाखाय आरो मान बावदों। बेनि गेजेरजोंनो जों गासैबो जोंनि बेसेबांबा सिगांनि दैदेनगिरिफोरखौबो जों दिनै लोगो मोनजोबदों आरो बेवहायनो बड'फा आरो बर' हारिखौ गेरेमसा महरै दानायनि सायाव दिनै मोनसे टपिक लानानै सावरायलायदों आरो बेयाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना खोब माखासे गोजाम बाथ्राफोरखौ दिनै रायखांनानै माने जोंनि जारिमिना माबायदिमोन दिनै मा अबस्थायाव सफैखो आरो फैबाय थानाय समाव जों माबोरै थांनांगौ बेफोरखौ मोजां बोसोन होदों। आं सानो बियो दानि लाइमोनफोरनाव गोबां मोनसे खामानियाव होगोन जे बिथांमोना गासै बाथ्राफोरखौ सिगांनि दानि आरो बेखौ नायनानै इयुननि थाखाय माखासे हाबाफारि लानानै खामानि मावनो हागोन। आंनि बेलायाव आंनि जिथु एक्सपिरियेन्स आं जिथु मोनदांनाय बेखौ लानानै आङो दिनै बाथ्रा बुंदों जे बर' हारिया दिनैनि समाव जि मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों थामथि एकर्ड खालामबाय बेनि गेजेरजों माखासे गावखुंथाय गोहो मोनबाय आरो बे गावखुंथाय गोहोनि गेजेरजों बर'फ्रा गावनि हारिखौ गेरेमसा दानायनि थाखाय राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसार खान्थि आरो राजखान्थि सोलोंथाइ बायदिसिना बिथिङाव जोंनो माबायदि गोनांथि दं बेफोरनि माखासे जोङो बिखान्थि लानानै माखासे हाबाफारि लानानै जों गावनो गाव खामानि मावनानै लानो हानाय पर्यायाव सफैबाय। जोंहा दिनै सरकारनिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला गावनि गोसो बायदियैनो माने थांखि लानानै माखासे बिथिङाव फैसा खरसा खालामनो हानाय गोहो मोनबाय आरो बिदिनो फैयै फैयै 1100 कौटि रां दिनै आसाम बाजेटनिफ्राय फैबाय जेखौ आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मा खामानियाव बाहायो बिनि थाखाय जेबो बाधा गैया। ओंखायनो बेफोर माखासे रांखान्थिनि गेजेरजों जों जौगाखांनायनि माखासे खामानि मावोब्लाबो जोंनि राव हारि थुनलाइ आसार खान्थि समाजखान्थि राजखान्थि बेफोर गासैबो बिथिङाव जों माखासे रांखान्थियारि गोनांथिखौ जोङो बिनिफ्रायनो फान्डनि बेबस्था खालामना होनानै जों खामानि मावनानै लानो हायो। गतिके जायनि थाखाय सोमावसारदोंमोन बेखौ एसेब्लाबो मावनानै लानो हानाय गोहो आरो बिनि रांखान्थियारिखौ जों दिनै मोनबाय। बिनि अनगायैबो सेन्ट्रेल आरो स्टेटनि माखासे गोबां स्किमफोर दं जेराव जोंहा गोबां हाजार हाजार कौटि बे हाजार हाजार कौटिखौबो बड'लेण्डनि सरकारा गावनि गोसो बायदियै जोङो बासिनानै लानो हायो जे बबे जायगायाव बेखौ खालामनो माबायदि जोंनियाव फैथावथाव जों स्किम प्रजेक्टखौ जोङो बानायनो आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टहा जेबो आपत्ति गैया। खालि जों सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि जिथु गाइडलाइन बे प्रजेक्टआव होनाय दं बे गाइडलाइनखौल' जों मानिनांगौ नाथाय स्किम प्रजेक्टखौ जोङो खालामनानै लानो हायो। ओंखायनो बेफोर खामानिखौ जुदि जों दा मावलांबाय थायोब्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन बर' गौथुमफ्रा बर' आफादफ्रा जुदि माखासे बिखान्थि लानायनि गेजेरजों माखासे प्रजेक्ट जुदि सरकारनो होबाय थायोबा आं सानो बड'लेण्ड सरकारा गोबां मदद खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों बर' हारिया जि हारि दानायनि बाथ्रा बुंबाय थादों बेफोरखौ मोजाङैनो दानानै लानो हागोन। गाबोन जिहेतु न'खर बिथांनि दैदेननायावनो जोंनि थामथि एकर्डआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन गौथुमजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकार जादोंमोन आरो बेवहाय गोबां जोंनि बर'फोरनि आरो बड'लेण्डनि माखासे बेवहाय खोथा होनाय दं बे एकर्डआव आरो बेवहाय लिरनाय दं। दा बेफोरखौ मावफुंलायनायनि बेलायाव बिथाङा निस्सय गाबोन गुवारैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायनानै बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंलांनो हागोन माखासे सुबुरुनबो होलांनो हागोन आरो बिनि उनाव जुदि मोजाङै बिथांजों सोमोन्दो लाखिनानै थांबाय थायोबा जोंनि एकर्डनि मोनफ्रोमबो क्लजआनो इमप्लिमेन्ट जागोन होननानै आं सानो जेफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सोमोन्दो थानाय। गतिके गाबोननि मानाव गेदेर नखर मन्थ्रिनि जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव फैगोन बियो जों बयनिबो थाखायनो जोबोद मोनसे मोजां जों मिजिं लानो हायो।